आयै जुलिया मा बुंहरखो? नों जुलिखौ बावदो फिसा। मा बुङा आयै जुलिया? आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों। जुलि, नों आइनि सिगाङाव मा बुङा? नोंखि आंजों हाबा जाया? थु, नों आंजों थु। मोजां मोननाया थैनाय थांनाय जेखौबो गिया। हगार। जुलि, दिनै नों मा जादों? जाय मानसिया आंखौ दसे नुवाब्लानो थानो हाया, नोंनि गोसोनि आसनाव आंखौ जेब्लाबो जायगा होयो। दिनै नों मोजां मोननाया गाहाय गोजौ, धोनि गोरिब जेबो बुजिया जुलि। थु, नों आंजों थु। आं थाङा होनदाव। आं नोंखौ मोजां मोननानैनो गाबै गाबै थैलांगोन। जों सानैजों गुबुन जायगायाव थांगोन। रिन्दाव, आं नोंखौ दुखु होनो बायो। आं नोंखौ मोजाङै थांनानै थाजानो लुबैयो। थुदो जुलि, जोंनि मोजां मोनलायनायखौ मन्दिर फारसे फोरमायहैनि। रिन्दाव।